100% जोङो खौसे जानो हाबोआखै आरो बे जिखालि बर' हारिया 100% खौसे जागोन एखालि मुलुगाव बर' हारिया जे मोनसे जौगासार हारि जागोन बेखौ जों बयबो फोथायनो हायो। नोंथांमोना नुनो मोनदों 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानायनि उनाव थांनाय बोसोरसेयाव सा 25 जोंनि ओनसोलनिफ्राय फरायसाफ्रा एसिया सानजादाव उथ्रिनो हादों। सा 25 खेबसेयावनो सिगांफोर सानै साथाम मोनोमोन, नाथाय जेला गोजोन थासारिया फैबाय खेबसेयावनो सा 25 एसिया सानजादखौ उथ्रिनो हादों। सोरबा एसिया, सोरबा एपिएस, सोरबा बिडिअ गोबां आनजादखौ उथ्रिसार जानो हादों। आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां समनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावबोदों। 2006 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जेला रोंगोरा नार्जारीमोन, बिथांजों लोगोसे आंबो लेङाइ आफादगिरिमोन। बै समाव जोङो सोलोंथाइनि गोबां खामानि मावदोंमोन। दा बे समनिफ्राय जागायनानै दासिम दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव ओरैबायदि खामानि मावदों, लासै लासैनो जोंनि सोलोंथाइया मोजांनिफ्राय मोजां जादों। 2006 मायथाइयाव सारा आसामाव 60 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन, नाथाय दिनै बर' बिजोंजों फरायनानै 2000निख्रुइ बांसिन फरायसाया बोसोरसेयाव फार्स्ट डिभिजन मोनग्रा जाबाय। गुबुन गुबुन आईआईटी इन्जिनियारफ्राव फरायनायनि अनजिमाया लासै लासै बांनो हमबाय। देग्लाय जि पुलिसनि साकरि जालांबाय, बेवहाय जोंनि ओनसोलनिफ्राय 2000निख्रुइ बांसिन लाइमोनफ्रा दिनै पुलिस आरो कामान्ड'आव साकरि मोनदों। बेयो मानि थाखाय? जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैनायनि थाखाय। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबोदों जे बर' हारिनि मोनथायखौथ' मोननांगोनानो, बेजों लोगोसे हारियाव गोजोन थासारि अनलायनायखौ अराय सम लाखिनो हानांगोन। बिनि थाखाय 1993 मायथाइयाव मोनसे गोरोबथा खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव। 2003 मायथाइयाव जेला बिएलटिनि दैदेननायाव मोनसे गोरोबथा जानो थाङो, बेखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय मदद होदोंमोन हारियाव गोजोना फैनांगौ होननानै। जेला थामथि खेबनि थाखाय एनडिबिजों दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसे ज' जानानै गोरोबथा खालामबाय 2020 मायथाइयाव, बेवहायबो दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव गसंनानै बे गासैबो हाबाफारिखौ सुस्रांनायाव मदद खालामदों आरो दैदेनगिरिनि दैदेननायनि माखासे हाबाफारिखौ लादों। दा बेनि गुबै जाहोनानो जाबाय जे बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा रावखौबो सुथुर होननानै साना, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौसो गोबाङानो सुथुर होननानै लायो। दिनैसिमबो एबसुनि मिटिंआव फ्लेग बोखारनाय, बेनार बोखारनाय बायदिसिना हाबाफारिफ्रा जागासिनो दङ। जौ जुवाजों जुजिनो गोनां जादों। नाजायै जुवाया बन्द जाबाय, नाथाय क'क्राझार टाउननि साखाथि फाखाथि देग्लाय बोसोरावबो जुवाखौनो होनो नाजागासिनो थायो। पुलिस लागायनानै माबा लागायनानै बन्द खालामबाबो आरो जुवाखौनो होबाय थायो। बुथारलायनाय, सिथारलायनाय, गावलायनाय बे थासारिया दिनै जोबनांगौनि सम फैबाय। नंगौ, मोनसे समाव जोंखौ थगायदों, नासयदों, सोबख'दों, गादबदों, नाथाय थांनाय बे गोलाव सम बिएससिनि उनाव बिटिसि जानायनिफ्राय नैबे बिटिआर जानायसिम दा नैबे समसिम जोंनि हारियाबो बे ओनसोलनि रुलिं कमिउनिटि जाबाय। जोंबो सामलायगिरि हारि जाबाय। दिनै सामलायगिरि हारि जानायनि उनाव जोङो बायदिसिना बाथ्राफोरखौ दिनै बुजिनो हानांसिगौ। जों गावनो सोद्रोम जानांगोन, डिसिप्लिन जानांगोन आरो जोंजों रायजो जाग्रा हारिफोरखौबो जोङो अराय सम मोजां नोजोरजों नायनानै अननानै मोजाङै बिथांमोनखौ लाफानानै थांनो हानांगोन। लामा थाबायनांगौ, दाबो गोलाव दङ। मुलुगनि मानसिफ्रा जोबोद दावगालांबाय। दिनै साइन्स टेक्न'लजिनि जुगाव जोङो दाबो जोबोद सरासनस्रा रायजो जानानै दङ। बे थासारिखौ जोंहा सोलायनायनि सम फैबाय। बिनि थाखाय नांगोन जोंनो मोजां फसंथान, बिनि थाखाय जोंनो नांगोन मोजां हाबाफारि, आरो बे मोजां हाबाफारि आरो मोजां फसंथानफोरखौ गायसननोनो दानि बिटिआर सरकारा जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ। थांनाय समाव जोङो नुदोंमोन सरकारनि जि थाखा फैसाफोर फैयो बेखौ सोरबा साफा सानैया राननानै जायो। स्कुल बानाया, जेबो बानाया, फरायसाफोरखौ मदद खालामा। नाथाय जोङो बोसोरनै जानाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां, माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा थांनाय समाव बुंबोनाय बाथ्राफोरखौ दिनै जोङो सरकारा मोगथां महर होनो लाबाय।
थांनाय बोसोराव सा 50 फरायसाफोरखौ जोङो UPSC नि थाखाय IAS IPS जानांगौनि थाखाय दिल्लीयाव सरकारि खरसजों फरायनो थिनहरदों। सा 50 फरायसाफोरखौ क'क्राझारावनो जों IIT नि थाखाय प्रिपेयार खालामगासिनो दङ, कचिं होगासिनो दङ। आरोबाव सा 50 फरायसाफोरखौ जोङो मेडिकेलनि थाखाय नैबे जानुवारिनि जोबनाय फारसे सिलेक्शन खालामनानै जानुवारि फेब्रुवारियाव सिलेक्शन खालामनानै डक्टर जानो थाखाय जोङो कर्स खालामनो थाखाय दैथायहरनो नागिरदों। गेलेमु बिथिङाव जोबोद जौगानाय बर' हारिया, नाथाय जेबो सुबिदा मोनाखै। नंखायनो देग्लाय बोसोराव जोङो मोनबा माने स्पर्ट्स एकाडेमि गायसननो सानदों आरो मोनसे स्पर्ट्स एकाडेमिखौ अलरेडि नुमुलिगढ़ रिफाइनारिया जोंनो स्पन्सर खालामबाय, जों जाहाथे स्पर्ट्सआव जौगानो हायो। दिनै हलिचरन दुर्गा बर'ल' नङा, खाबु मोनोबा गोबां फरायसाफ्रा लाइमोनफ्रा नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनो हागोन। जोंहा बेबायदि खाबुखौ जोङो होनो हानांगोन। रांखान्थि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन। आबाद बिथिङाव नोजोर होनाय जायाखैमोन। दायो सा 28 रोजा फार्मार आबादारिफोरजों जोङो खौसे खामानि मावनो थाखाय माखासे हाबाफारि लादों। स्कुलफ्रा अबस्थाया मोजां नङा। देग्लाय बोसोराव 400 जोङो फरायसालिफोरखौ मोजां फाहामफिननो सानदों आरो 100 फरायसालि गोदान लुनायनि थाखाय हाबाफारि लादों। गंबा काउन्सिलिं सेन्टार बानायदों, जेरावनोखि डमेस्टिक भायलेन्स, नखरनि नांलाय खमलाय बायदिसिना थासारि, उन्दै बैसोआव हाबा जानाय बै जेंनाफोरखौ नायनो थाखाय गंबा जिल्लायाव गंबा काउन्सिलिं सेन्टार गभर्नमेन्टनिफ्रायनो गायसननाय जाबाय, जाहाथे जोंनि इसिङारि जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो। गंबा माल्टिपार्पस कचिं सेन्टार बानायनो थांगासिनो दङ, जेराव जोंनि फरायसाफ्रा रेलआव साख्रि मावनाय, बेंकआव साख्रि मावनो, स्टाफ सिलेक्शनाव साख्रि मावनो, क्लारिकल जबाव मावनो बायदिसिना कचिं आरो ओरिएन्टेसनफोरखौ लानो हागोन। दा बेनि थाखाय जोङो दिनै गंबा आरोबाव माल्टिपार्पस काउन्सिलिं सेन्टार लुनो थांगासिनो दङ। 16टा उइभिं सेन्टार लुनो थांगासिनो दङ, जेरावनोखि जोंनि आइजोफ्रा सान हर ट्रेनिं लानो हागोन। बिनि थाखाय 16 उइभिं ट्रेनिं सेन्टार जोङो देग्लाय बोसोराव गायसननो थांगासिनो दङ। बर' हारिमुवा गोबां जौगानाय, बोसोरफ्रामबो सिनेमा बर'नो बायदिसिना जोंहा हारिमुनि हाबाफारिफोर जायो, नाथाय बेफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय जेबो जायगा गैया। नंखायनो देग्लाय बोसोराव जोङो गंबा सिनेमा हल लुनायनि हाबाफारि लादों, बेवहाय जाहाथे बर' सावथुनफोरखौ मानसिफ्रा नायनो हायो।